Guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बिएम सोदोब चेनेलाव गोसो गोथारै बरायनाय थाबाय। रायजो राजाफोर आधा घन्टानि सिगां मोनसे फन फैदोंमोन, बिनि थाखायनो आङो बे भिडिअखौ इमारजेन्सि बानायनाय जाब्रबबाय। तामिलनाडुनिफ्राय फैदों बे फना। जोंनि जायफोर BLT माखासे बिथांमोनहा CRPFआव जइन जादोंमोन, बिथांमोनहा दा साख्रि मोनबाय। स' बिथांमोनहा तामिलनाडुथिं थांदों, बिथांमोनहा पस्टिंनि थाखाय थांदों नामा आं बेखौ मिथिला। खिन्थु बिथांमोनहा नैबे बलेन होनना बुंनाय सासे सुबुंखौ लोगो मोन्दोंमोन, स्क्रिनाव होगोन आं बेखौ। आरो बिथांनि हिन्जाव मैना बसुमतारीया माखासे सुबुंजों मैयानि दिनावसो खारदों जाहैदों, गथ'खौ खास्रि बिस्रि गालांनानै। आरो बिनि गेजेरावहाय बे हौवाया बेखौ लोगो मोननाय लोगो लोगोनो माखासे फाइनान्सियेलि प्रब्लेम नुनानै जोंनि नैबे बर' हारिनि जाय BLT हान्जा, जायफोर CRPFआव जब मोन्दों, बिथांमोनहा जयै लोगो नांनानै बिथांखौ माखासे फाइनेन्स माने रां मदद खालामदों। बेनि भिडिअ क्लिप्सखौ आं नोंथांमोननि सिगाङाव देखायगोन स्क्रिनावहाय। आरो लोगोसे बे गथ'नि जे हालोदखौ बेबायदि खालामनानै गालांबाय, बै सुबुंनि मुङानो जाबाय मैना बसुमतारी होनदों। बिथांनि सावगारिखौबो आङो स्क्रिनाव होनि। दा बिथाङा न' फारसे फैनो नागिरदों। बिथांनि न'आ 1 नं हिरिम्बापुर होनना बुंदों, दिकियाजुलि बाटासिपुरनि होनना बुंदों। दिकियाजुलि माने सनितपुर डिस्ट्रिक्टआव गोलैबाय। सनितपुर डिस्ट्रिक्टनि जे दिकियाजुलि, बेनि 1 नं हिरिम्बापुर होनदों, बाटासिपुर एरियानि। आरो बिथांनि मुङा जाबाय बलेन बसुमतारी, हिन्जावनि मुङा मैना। दा बे मैनाया 22 बोसोरसोनि जादों होनना बुंदों दासो। आरो बिनि गेजेराव बिथांमोनहा तामिलनाडुआव खामानि मावनाया गोबां कयम्बटुर खाथि, बिथांमोनहा 1 बोसोरसो जाबाय होनना बुंदों। आरो बे 1 बोसोरनि उनावहाय जेब्ला नैबे हौवाया दा न'आव फैनो नागिरबाय, दा बिनि सिगां बिथांमोनहा फैनायनि प्लेनिं गैगोना गैयामोन बेखौ आं बाथ्राखौ रायज्लायाखै। नांलायदों नामा आं बेखौ सोंदोंमोन, खिन्थु नांलायनाय जायाखै। ओमफ्राय बिनि गेजेरावहाय दा न'आव फैनो गोनां जाबाय। बिनि हिन्जावनि बिमा बिफायाबो लेंहरदों, माबोरै बेबायदि जाखो। आरो दा बियो फैनो नागिरगासिनो दङ। आरो जोंनि बर' हारिनि माखासे नैबे हान्जाफ्रा लोगो मोननानै बिथांखौ मदद होबाय। बिथांमोनखौ गोसो गोरबोजों गोजोननाय थायो। जेरावखि जाया मानो बर'फोरखौ जों हान्जायै जयै जुदि लोगो मोननानै खैफोदाव थानायखौ नुयोब्ला मदद खालामोब्ला जों बयबो गोग्गानाय जायो। स' थेंक इउ स' माच जोंनि माखासे BLT जाय CRPFआव लोगो मोननाय बिथांमोनहा जे मदद खालामनायनि थाखाय। आरो माखासे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोना नायदो। जों नागिरबाय, सानैबो नागिरदों, मोनाखै। पुलिस थानायावबो केस होदोंमोन, मोनाखै। पुलिस थानायावबो केस होदोंना? आच्छा। गोमानाया सानबैसे जाखो? गोमानाया मैयासो। बेनिफ्राय नोंनि हिन्जावना मा नाम? खारनाया? मैना बसुमतारी। बेनिफ्राय गामिया मा गामि? बाटासिपुर। हा? 1 नं हिरिम्बापुर। हा? 1 नं हिरिम्बापुर। मा होनदों? 1 नं हिरिम्बापुर। 1 नं हिरिम्बापुर। पोस्ट अफिसा? बाटासिपुर। ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ? दिकियाजुलि। ओमफ्राय नोंसिनि आफा ओमफ्राय आइनि नामा? आफानि नामा सेकेन्ड। हा? आफानि नामा सेकेन्ड। आफानि नामा सेकेन्ड। ओमफ्राय नोंसिनि आइनि नामा? आइया गैला। आइ गैला। बिदा फंबाय साबैसे? हारसिंसो आङो। हा? हारसिंसो। नों हारसिं? फिसाला सासेल'? बिनानाव दङ आरो। ओमफ्राय बिनानाव सासे? हा? सानै दङ। बे नैबे गथ'नि हिन्जावानो बिहारि हौवाजों खालामदोंनो मैयानि समाव। बेनिफ्राय दा गोदाव सोराव जाबाय। जोंबो एक्स BLT निफ्राय जिथु CRPFआव साख्रि मोन्दोंमोन ना, बै साख्रि मोननायफोरा जोंना मोनसे हावलदार कर्सनि थाखाय जों बेयाव फैदोंमोन। बे समावनो हठात करि बेखौ लोगो मोननाय जाबाय कयम्बटुर रेलवे स्टेसनाव। नंखायनो नोंथांमोना, जोंनाथ' सरकारि मानसि नालाय, जों बेबादि जों टाइम मोननाय नङा। जों जास्ट जों लोगो मोननानै फैसाबो एसे एनै होनानै हेल्प खालायबाय। बेनिफ्राय नैबे बिथांनि हिन्जाव गोमानायखौ सोरबाफोर नुफ्लांबायोबा हमनानै बिथांनो समजायहरबानो जाबाय। ओमफ्राय आनसलिक अफिसबा आबसुनि बिदि बर'नि माबायाव बेनोसै। जोंनाबो बिदि टाइम गैया। जोंबो दा जोंना थांनायनि समाव 6टानि आगोल जों थांनांगोन। ओंखायनो जों बारा माबा खालामनो हायासै। ओंखायनो जों BM चेनेलनि बे प्रकाश नार्जारी नोंथांखौ जों रिकुवेस्ट खालामो, नोंथाङा इमिडियेट बेखौ इउटुबाव नागारनानै एसे रायजोफोरनि सहाय एसे मदद माबाबानो जाबाय। बे जोंनि बड'लेण्डनि रायजोफोर, नै बिथांनि हिन्जावानो मैया खारलांदोंमोन, बिहारि हौवाजों खालामदोंनो। ओमफ्राय दा बिथाङा कयम्बटुराव गोदाव सोराव जाना तामिलनाडु कयम्बटुराव। जोंबो
माने मोनसे खामानि थाखायसो फैदोंमोन नालाय जोङो ओंखायनो गावसोरनि थाखाय जोङो सियारखौ मावो सावना खोनानाय नङा जोंबो हठाৎ बिदि लोगो मोननायाव दा जों सोंबाय नों फंबाय बबेनि होननानै उमुक उमुक होनना खोन्थाबाय दा खोन्थानाय हिसाबै जोंबो एसे एनै थाखा फैसा होनानै मदद खालामबाय अनसुंथाइ होबाय बेनिफ्राय दा जों BM चेनेलनि प्रकाश नार्जारी बिथांनोनो जों दायित्वखौ होबाय खारन जोंथ' सरकारि मानसि नालाय जोंनाव एसेबां माने टाइम गैया नोंथाङानो बेखौ मा खालायदो गासिबो बेबायदि हिनजावखौ मोनबा बुथारनांगौ जागोन दे